गोसोखौ असान्थि मोनबाय दं। टिभिखौ लागायनो र', टिभिखौ नायनो एसे। रिमटआबो अबाव थाखो? दसे सान्थि टिभिखौ नायनोसै। गोसोफोरखौ एसे मोजां मोनगोन खोमा। अभी हमारे संवाददाता से एक खबर आई है कि पटना की बरेली में एक स्कूल बस की एक्सीडेंट हो गई है और खबरों के अनुसार हमें ये खबर मिली है कि ये बस पटना पब्लिक स्कूल का है। हमें ये भी खबर मिली है कि बस में बहुत सारे स्टूडेंट थे। चलिए आइए हम लाइव में रिपोर्ट देखते हैं। थैनाय आं बेफोर न्यूज़खौ खालि थैनाय मानाय एक्सिडेन्ट बेफोरखौल' देखायबाय थायो। र' मा होनदोंमोन? पटना पब्लिक स्कूल आरो बरेलियाव एक्सिडेन्ट जादों। स्कूल बस बेबो पटना पब्लिक स्कुलनि। आंलाय माथो आबाखौ दिनै बासावसो एंगारहरदोंमोन। आबाया थांनाय बासाव जेबो जायाखैथ'। र' स्कुलाव फन खालायनि आङो। साला काम बन गया। जैसा सोचा था वैसा ही हो गया। स्कूल बस का एक्सीडेंट हो गया। चलो हाला को कॉल करता हूँ। हाला ने बोला था 2 लाख देगा। चलो पैसा मांग लेता हूँ। काम हो गया। हेलो, काम हो गया। क्या काम हो गया? एक्सीडेंट हो गया। जैसा बोला था ऐसा ही किया मैंने। बस का खीमा बना दिया ना। हाँ, देख लो ना न्यूज़ में। ठीक है पैसा मिल जाएगा। आंनि मुङा हाला, मावो आङो फाला फाला। साला जायगायावनो होखाबाय साला टेस्ट खालायग्रा। DNA टेस्ट खालायग्रा खालायखांनानै जोंफोरखौ होखारनो सम्पथिखौ लानो। बेखौ माब्लाबाबो जानो होआ आङो। दा माबोरै मोनखौ नों रादाय? नोंनि फिसाज्लाया जाय बासाव थांदोंमोन बे बासखौनो एक्सिडेन्ट जानानै बेलथाय होबाय आङो। थुख्रा थुख्रि खालाय होजोब्बाय आं। दा माबायदि टेस्ट खालायगोन पुलिसा? पुलिसाथ' बुंदोंमोन सानैनिखौबो ज' खालायगोन होननानै। दा जुदि रादाया फिसाज्लायानो गैला माबायदि खालायगोन? आरो आङो एक्सिडेन्टखौ ओरैबायदि जायगायावसो जाहोदों जेराव जाय मानसियाबो थांनोनो हाखाया। माने बिसोरनि गोथै सहखौनो रावबो मोनखानाय नङा। आरो सरि दे गासैबो जाय गथ'फोरा थैदों, आं आंनि मोजांनि थाखायसो खालायदों बेफोरखौ। नोंसोर थैयामोनब्ला आं थैनांगौ जागौमोन ना। बेनिखायनो नोंसोरखौनो बुथारबाय आं। सरि गथ'फोर, सरि। बेफोरखौ गासैखौबो संसारनि माया होननानै बुङो। माया। गथ'फोर सरि, मानोना बे संसारनि मायायाव जुजिनो थाखाय बेफोरबायदि खालायनांगौ जायो। नोंसोरखौ गाब्र' होआमोनब्ला आं गावनो गाब्र'नांगौ जागौमोन। बेनिखायनो नोंसोरो नेक्स्ट जोनोमाव गोदानै मोजाङै जोनोम लाफिनदो। बेयाव थैदो नोंसोर दे। इसोरा नोंसोरनि आत्माखौ शान्ति होथों। आबौ रनि, नोंनि आत्माखौबो इसोरा शान्ति होथों। दानिया माजों टेस्ट खालायगोन? फिसालायानो गैलाबा। आरो आंखौ जुदि टेस्ट खालायनो नागिरो, आंथ' बुंखागोन बियो आंनि नंखाया, फिसाला नंखाया होननानै। आंनि टेस्ट खालायनायखौ आं बारा टेनसन लायाखै र'। आं डक्टरखौ बायख'खागोन फैसा होनानै, जेनेबा खालायनांगौ जाबाबो। आरो दंबावो रादायनि बिमा आरो रादायनि फिसाज्ला गुथाल। रादाया जुदि फिसाज्ला उन्दैया थैनायनि उनावबो जुदि बुरखांबावो, आंसो रादाय होननानै, बेनिफ्राय आरो जुदि गावनि बिमाखौ जुदि फिसाज्लाखौ लिंहरबावो पाटनासिम टेस्ट खालायनो होननानै, बिसोरखौबो बुथारखागोन आं। बिसोरखौबो बेबायदिनो खालायगोन आं। आंनि लामायाव जाय फैयो आं सनस्रांखायो होननानै बुंखायो। मानो हमाखै फनखौ? स्कुलनि मानसिफोरा खेबसेबो मानो हमाखै फनखौ? हम खेबसेनि थाखायथ' हम। गोसोखौ दुलु दुलु मोनजोब्बाय आङो। आबा थानाय गारियासो नामायबा।
मानो हमा फनखौ फन सन हमा रावबो बे स्कुलसिम थांनानै हामगोन आं दिनै आबाखौ मानो बासाव एगारहरनांगौ दे मानो एगारहरनांगौ आं जानाङा मायबा मा जागोन दे इसोर आबा गाखोनाय गारियाव जेबो जायाखै दे बे साला ड्राइभाराबो मायबा खामानि दङ होननानै बेसेबा सुथि लाबाय थायो सानै ड्राइभाराबो गाज्रि एबारनिफ्राय ड्राइभारखौनो चेन्ज खालायगोन र' आङो साला आंखौ हारसिंखाय बयबो बेबायदि खालायबाय थायो नायबाय था आंनि फिसाजोआ जुदि मायबा जायो नोंसोरखौबो गारखाय आं ड्राइभारफोर नोंसोरनि थाखायनो आं दिनै फिसाखौ बासाव गारहरनांगौ जाबाय जुदि बासा मायबा जायो मा जागोन दे दादा हा मा जाखो भाई दादा आं दानि टिभियाव निउसाव नुदों पाटना पाब्लिक स्कुलनि बासा एक्सिडेन्ट जादोंनो बबेबा गंसे बासा आं रनिखौबो दिनै बासावनो एंगारहरदोंमोन बे बासानो जायाखैथ' एक्सिडेन्ट दादे आं गिनाय मोनथिदों हे मा एक्सिडेन्ट जादों हे औ दादे आं बेसेबा गिनाय मोनदों आं दिनैसो आबाखौ बासाव एंगारहरदोंमोन आबा थांनाय बासासो एक्सिडेन्ट जाबाय नामायबा आं एसेबां स्कुलाव फन खालायदों फनबो हमाखै रावबो अबाव जादों नो एक्सिडेन्टआलाय माबोरै जानाय माबा पाटनानि फरियाव जादोंनो फरियाव दैमा खाथियाव बेसेबां गोथौ दैमाया बेयाव हे बे पाटनानि फोरिलि दैमा खाथियाव बे दैमायाथ' बेसेबा गोथौखा बेयाव एक्सिडेन्ट जाबालाय बासिगोन ना मानसिफोरा बेखौथ' रादे आं बेसेबा गिनाय मोनदों दादे स्कुलावथ' रावबो फनखौनो हमखायाखै बे एक्सिडेन्ट जानाय जायगायावनो थांसै नामा अ थांनोबालाय थांनोथ' नोंलाय आबौखौलाय दिनैलाय मानोथो बासाव एंगारहरनाय बेनोथ' दिनै मानो एंगारहरनाय आङो दे गिनाङा दे आबौ थांनाय गारिया जायाखै खोमा दे हे इसोर आंनि फिसाज्लाया जों जेबो जायाखै दे थौ थाबनो नायना फैनो जेबो जायाखै खोमा दे थौनाय दादे माबोरै बेसेरा हाथ सॉरी अरे ये क्या बस तो दुबई नहीं साला अरे मुझे तो लगा ये बस डूब के पानी में बह गया ड्राइवर ने तो बोला था पूरी ट्रक से टक्कर मारी थी पूरा बस पानी में गिर गया था ये क्या पानी में तो आधा ही गिरा है आधा हिस्सा तो बाहरी है असली का हिस्सा तो बाहरी है आधे ही तो पानी में डूबा है वो भी आगे वाला हिस्सा पीछे वाला हिस्सा तो खुला है पता नहीं कोई मरा कि नहीं मरा ही नहीं है शायद देख के तो बिल्कुल भी नहीं लग रहा है कि कोई मरा है भाई अब क्या करूं मैंने तो हाला को बोल दिया था कि काम हो गया ये क्या या तो कुछ भी नहीं हुआ ये कुत्ता ड्राइवर ने साला मुझसे झूठ बोला काम हो गया ये क्या काम है या तो कुछ भी नहीं हो रहा साला सोचा कुछ था कुछ और ही हो गया अब मिलेगा मेरे को 2 लाख 0 भी नहीं मिलेगा अगर हाला को पता चला तो 1 पैसा भी नहीं देगा मेरे को अब क्या करूं मैं काम तो हुआ नहीं अगर हाला को पता चलेगा तो गुस्से से मार डालेगा मेरे को साला कुत्ता ड्राइवर ने धोखा दे दिया अरे यहाँ पे रहना खतरा से खाली नहीं है कोई देख लेगा तो प्रॉब्लम हो जाएगा पुलिस आने से पहले भाग लेता हूँ वैसे कोई भी मरा नहीं है शायद देख के लग नहीं रहे मरा है थै बे हालायालाय मा सुरजातनि मानसिलै बेलाय एम्फौ नांनायसो मानसियानो अबाव मोननाय बेलाय आंनि नाम्बारखौलाय साला सैमाया जायखियानो जायामोन खोथायाथ' गाज्रि जाबाय दे आं रादायनो माबोरै थांनानै खिन्थाहैनांगोन नङाबा गोबाव जागोन बे हालाजों जेबो गेरेन्टि गैयालै माबार पुलिस स्टेसनाव थांनानै रादायनो खिन्थाहैनांगोन पुलिसफोराबो साला सैमा हादा लोगोखौनो हमनो होआना दोनै फैसा होना फुस्लायनांगोन र' हावलदारखौ गड प्लिज आंनि फिसाखौ खैफोदनिफ्राय बासायनानै दोन जेन रनिया जेबो जायाखै दे सोरबा गुबुन थांनाय बासा जाबाबो दोन आंनि फिसाया थांनाय बासा जाया दे भगवान हे गड जेन आंनि फिसाया बेयाव गैया दे बे बासाव गैया नुदों इसेबां सेल्फिश मालायनि फिसाखौ थैनो होदों गावनिखौ होआखै माबोरै सफैबानो जासिगौ मासे जाम खामानि गैया जेसेबां गाबबाबो गैखाला नोंना फिसाया गोदान जोनोम होनो थैयारि जाबानो जाबाय मा इसेबां जामलै बे टाउननि जायगाफोराबो ओजोंबा मा प्रब्लेम जाना दङ गारिया जामानो जाम अबावबा इमारजेन्सि थांनो नागिरबाबो थांनो मोना साला औ दादै नायनाय बेसेबा जाम लामायानो दाबो सहैया माब्ला सहैगोन आंनि गोसोआथ' बेसेबा गिखाना दङ
सन्जिब नोंखौ दिनै माबोरै हाबनो होखौ गिदिर इन्सपेक्टरा गैया अबावबा थांदोनो हवलदारसो दं सानै फैसा होदों आं 500 आं बेखौनो सानबाय दं मानो रावबो लोगो हमनो फैयाखै होननानै मा जाखो केसआ केसखौ बाद हो बेसेबा इम्पर्टेन्ट बाथ्रा लानानैसो फैदों आं नोंनो खिन्थानो होननानै इम्पर्टेन्ट बाथ्रा मा इम्पर्टेन्ट बाथ्रा मा बाथ्रा खिन्थायामोन थाबनो ओइ माबा हालाया फन खालायदोंमोनलै आंखौ बाथ्राया बिराद गिदिरानो र' नों खोनाबा माबोरै खिन्थाया मानो मायबा जादों ना मायो गासिबो मोजां दंना मोजाङानोथ' मोजाङैनो गैया आंखौ हालाया धुमकि होदों फनाव दा खोथायाबो बेसेबां थार आं बेखौबो हमना मोनाखै जेनेबा एक्सिडेन्ट जादों होननानै बुंदों आरो बासाव स्कुल बासाव एक्सिडेन्ट सोरनि एक्सिडेन्ट हालाया बुंदों रनि बाबुनि बासखौ एक्सिडेन्ट खालायदों होननानै मा बिनो खालायमारदों ना मायोथाय दा बेखौसो हमनो हायाखै र' एक्सिडेन्ट जानायालाय जामारदों स्कुलनि बासनि बाबु फरायनाय स्कुलावनो माने बाबु फरायनाय स्कुलनि बासानो परेल दैमा खाथियाव बेसेबा गिदिर एक्सिडेन्ट जादों बे हालायानो जानांगौ बियो आंनि फिसालाखौ बेबायदि खालायदों बियो एक्सिडेन्ट खालायदों बियो गार आं बिखौ आंनि फिसा मायबा जाब्ला गारखाया आं बिखौ र' नों रागा जोंनाङा नों रागा जोंनानैथ' बेबायदि जाजोबदों गासिबो मिथिबायना रागा जोङा बियो आंनि फिसालाखौ बेबायदि एक्सिडेन्ट जाहोदों जुदि जामारदों मायबा मोनसेबाबो जायो आं जेल बुफानाव खारनानै बुथारखागोन बिखौ